हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव बरायहरनाय थाबावबायदि सो नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों सो लोगोफोर आं दिनै मोनसे बर'नि आबुं सावथुननि सायाव सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर सो नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर सो लोगोफोर नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां दे पविला फिल्म प्रडाक्शन ससाइटि प्रेजेन्ट बेनारनि आन्डाराव दिहुनजानाय आरो बिथां फैला बरगयारीजों डाइरेक्शन होजानाय मोनसे बर'नि आबुं सावथुन सो लोगोफोर बे बर'नि आबुं सावथुननि मुङानो जाहैबाय फैला MCLA दे लोगोफोर सो लोगोफोर बे फैला MCLA आबुं बर' सावथुननि पार्ट 1 भिडिअखौ दायो फैला बरगयारी चेनेलाव रिलिज होनाय जाबाय दे लोगोफोर सो लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे पार्ट 1 भिडिअखौ नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन दे लोगोफोर बे भिडिअनि लिंकखौ आं डिस्क्रिप्शनाव होनानै दोनदों दे लोगोफोर सो नोंथांमोना चेक खालामहैबानो जाबाय दे लोगोफोर सो लोगोफोर दानिया फैदो दे जों बे आबुं बर' सावथुनाव गुबैयै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला सो लोगोफोर जों बे आबुं बर' सावथुनाव गुबैयै बर'नि गोजाम आरो गोदान आर्टिस्टफोरनि गोबां फाव खालामनायखौ नुनो मोनदों दे लोगोफोर सो लोगोफोर जों बेयाव गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोनदों बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर बिथां फैला बरगयारी मेन्देला ब्रह्मा आरो लोगोफोर बिथांमोनजों लोगोसे जों गोबां फाव खालामनायखौबो नुनो मोनबावदों दे लोगोफोर बिथांमोनानो जादों रिजुमुनि सरगयारी अनसुमै बर' जगत बर' सोरां बर' जयन्त नार्जारी फैलाव बसुमतारी प्रबिन गयारी थेन्थामालि नार्जारी देंखो ब्रह्मा जय सिंह बसुमतारी जेल सिंह बसुमतारी आरो गुलसान गयारी दे लोगोफोर सो लोगोफोर थारैनो जों बेयाव गुबैयै गोबां गोजाम आरो गोदान आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनदों दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर बे भिडिअआव स्टोरी स्क्रिप्ट डाइरेक्शनखौ होदों बिथां फैला बरगयारीयानो होदों दे लोगोफोर सो लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर